Mimi, akhirnya egar gena egaran nggak? So everyone, welcome back to my channel. So, makan nama ini dulu. Napakan. Hah? Napakan. Mana? Nagaran. Sampai. Benaranjay. Sampai. Benaranjay. Nalanjay. Malah batin dana sana mendara upai gaya batin dana sana siapa dunia, nah? So, nelang bet ada nama na. So, celo. Mata nama ada. Ini nagaran ya orang. Hah? Eukang baik naden dong. Masih apa biar nengasine gudung-gudung hai, icen tundia lah kabai, tundia ke makam lah deh. Batin apa na? Tundia betul mungkin batin perahu kan ini sana sih, macam nak kailina. Itingzai nih, biasa hibai, mwitrujwng, emfrai Dali deng. Ini frai bemensia zahibai, deh sanau zanai, broiler deng, emfrai alu deng bonaikhw, emfrai bitingzai zahibai, maba mana mulai nageran, danggeran deng panlu deng ewnadi deng ada boria zanse, hone. Wah. Malaysia onjase ye, Malaysia onjase ye. Malaysia onjase ye. Emfrai bitingzai मा खालामो होनलाय? Lai bhaji. Lai pastasi, emfrai नै ना. बे नाया दाखालिनि सिगां. Ya. Mia. Miयानिसो बे नाया. फ्रिजआव सोना दोनबाय थाबाय. सुबासिनानै फिसा बासिजोबना हरना होनो बाथेन देना जादों ओमफ्राय ना इथिंजाय खामाबो मोनखाबाय बन्द जाबाय ना खामाबो मोनबाथाय आरो हख्लायखानोसै आरो दाय बरियाहै जानोसै नामा खानोसैबो हा खानोसैबो इनिफ्राय हाबसुखानोसै थान्दायावलाय आरो ना थान्दा अरस बनायनांगौमोन नोङो अराव बनायबानो जायोमोन ना ओइ सु बासिनो नामायदों सुखौनो बासिनो होलाय इखो लानजायखो मा नामोन इयो रौ नामोन आरो लानजाया इयो जि सु थाखायोलैना बिदिया देबा माबायाव दे इयाव इमालाव थौसियाव नो थाया गुन्दै देजोब हनै बिखौ गाबनाय खोनानानै मासेयाबो हायलायलायबाय नोंखो बाखोआ जि नै सुवायो खायसेयाथ' जि मोजाङै बेसां सुखो जेबो पात्ताखौनो मोनस्राया जि गब जाहरखायो डाइरेक्टहै ना मा नांगौ नाङा दाला दाजा दायो जाथ'नाङा दे देना दोनगोन नोङा ना चुप बाखौनोल'सो नामायगासिनो नायलाय आयौ दा दख'ना थिं मानबाय बोनानै इयाव हायगोन आरो बियो डाइरेक्ट बाखौ गाबाबो गालु गैया हा आइथिङावनो जाहरना होदो गिलायलायबायमोन नामा नोंलाय नाखौ लानानै मोनसे पस्ट होब्रा दे किउ दे देलाय आंनो दे सुयैनो थाहोखायोलै अयनैखा ना गोरान नों देजाफागोन हा जं इदों देजाफानाङानो एक्सट्रा दे बिखो जाम्बि इखोनो दा आंनिखौ होनखादों माथो एक्सट्रा दे इखो बरियाहै नै एसां मोजां इयाव बे मोनसेयाव दुन्दिया होनांलाब्रा बेयावल' होदो मोजां खोनादों
बे मैथ्रु मैगंखौ बिराद गोथाव मोनजादों आरोना स' हख्लायबावनोसै आरो दायो सानाव माबा मोनावबो ओरैनो माबायाव माबामोन आरोना ब्रयलार दं ओमफ्राय आरो मैथ्रु बिबार दं ओमफ्राय मैथ्रु बिबारनो मैथ्रु माबा दं ओमफ्राय आरो गैला मैथ्रु दं ओमफ्राय आरो दालि दंमोन आरो बरिया गोथाव जाबाय थायोबो आरो जाबावनोसै आरो दायोबो माबायसा बियो नखायनो मा बाखोदों आयौ आसरिलै बिदों मा जाबावगोन नाफोर बिदि माबाबाबो बिदि जायो नालाय मिमि आखाया एगारगोन ना एगारा नोङो आबैयाखै ओंखायनोसो दलर थादों आङो साला देना लादो स' देना लाग्रोसै इखो इनि उनाव आरो देखायनोसै आरो मादि जायो सानाय नायना दे गोथाव जायोना जाया दै नोंखो नांमारगौ आखाया नायलाय थेब थुबथाब होनलायलायबाय साला दोहैबो खाम जानायाव बियो गेन्द्राया बे कालुनियाव ओइलाय नायलाय बेयाव खुस्रि बाना होदों बिदियाव ओमफ्राय इयो साला आयौ बेसेरा कालुहासो खुगाया सोर मोनजाखो कालुहा गेन्द्राहा गैया मोनजाखांबाय दै बियो आरो इयाव दलथा आंना दलथा दाउनाव जा होनबा बुजिया नामा स' देना लासिगोन दायो स' बिथिंजाय माबा बे मैगंखौ दैनो बनायनांगोन दां मैगंखौ ना मा मैगं इयो लाइ ओमफ्राय लाइल' बेखौ बनायनायमोन आरो जाबाय नै स' खांबाय इखौ दायो देखांबाथाय हख्लायनोसै आरो ना ओमफ्राय हाबसुखानोसै थान्दायाव नै आंहाथ' जुथा गानलायलायदों लंपेन्ट गानलायलायदों न' सिङाव थाबाबो मासे मानै माथाम फैथारो मासे बेसा फनलाय ओइ र' दा होगोन दाउनाव जा दे दाउनाव दायो नङा दे बेदरा जि गोथाव जागोन होनना नुदों खिन्थु गोथावआलाय गोथावानो जादों खिन्थु माने फानलुआ माबा दङ आरो बिगाब दङ बोरैबा नाङो माबायाव सिथाब फैलायलायो गारामायाव फानलु बिदि थाबा बिगाबा थाबा सिथाब फैयो रे मालायसो नै देबायानो माखौ देगोन दायोलाय इखौ देगोन ना इखौ नागारांसै स' दायो नायदो आरो माबायसा देखांनानै माबायसा जायो बेहालायनो माबाया देनाया गाबाय दा लान्जायाव गाफ्लांबाय दा बेहालायनो बे ना गोरानखौ देनायानो आखाइ साबायनो आखाइ रेवबाय आरो दंबावोसो माथो बिलाय नै फानलुआथ' देनजार आलु गोनलाय बियो जि गोथाव मोदोमदोंलै मोदोमनायाबा गोथावसो जागोन ना जाया संख्रिफोरासो गोथाव जागोन ना जायाथाय माबे बाथोननिया खम जायो फानलुआ ओमफ्राय बि बाथोन देबाथाय फानलुआ ओमफ्राय जि मेरला जाखायो आरो आयाव आलु गोसा जालायलायो जाबाय दुंब्रुदसोबो खालामखागोन ना माथो ना मा माखो
So बिथिंजाय नै बेबो देखांबाय दायो ओमफ्राय बेखौबो देना हरसिगोन ओमफ्राय इखो दायो गुदुं खालामना लानोसै ओमफ्राय बेथ' मिडियानखा बे दरसेल'सो बेदरानो ओमफ्राय बिदैल'सो दङ इयाव बिदैया माहायल'सो इनिफ्राय बिथिंजाय बे मैगं मैद्रु मा मैगं लाइ होनगासिनो दोहैनो खननै जाबाय नोङो खिन्थानाया दाथ' खनथामानो जासिगौमोन so लाइ दायो लाइ ओमफ्राय इथिं खामाबो मोनबाय दै गुदुङाबो जाबाय स' दायो जानोसै आरो बरननानै मानानै स' थेंक इउ दिनै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय स' मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना होदो आरो शेयार खालामनो दाबावसै आरोना स' थेंक इउ टाटा बाय बाय बाथोन नायनोबानो नै बिनि बाथोन देनायखौ देखायनो होनाया इलाय स' थेंक इउ टाटा बाय बाय